खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सीएमखौ हुमखि होनायनि दायाव अरुणाचलनि सुबुंखौ हमदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि केम्पासनि सिङाव फुख्रियाव सिनाय मोनै गोथै सह'खौ मोन्दों। गुवाहाटीनि उजान बाजाराव सिलाइ दिन्थिनानै सानै आइजोखौ लुथिदों। ईद फालिनायनि समाव बिसि फिसायखौ गाग्लोबदों। देहा फाहामगिरिखौ खेमसिजों बुथारनायनि दायाव केरेलानि सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा। हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया 35 कौटि रांनि सम्पति फोसावो। काजिरङायाव सन्देह गोनां मैहुर खालामग्राखौ हमदों, हाथियार जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सीएमखौ हुमखि होनायनि दायाव अरुणाचलनि सुबुंखौ हमदों। अरुणाचल प्रदेशनि सासे 29 बोसोर बैसोनि लाइमोनखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ गुलि गावनायनि हुमखि होनायनि दायाव हमनाय जादों। आसाम पुलिसआ अरुणाचल पुलिसनो खौरां फोसावनायनि उनाव दायनिगिरि कृष्णा दर्नाल मुंनि सुबुंखौ नाहरलागुननिफ्राय बोखांनो हायो। पुलिसआ बुङो दि बिथाङा गिबियावनो गिबि मन्थ्रिनि मावख'आरि इमेलआव रां बिनानै मेसेज हरदोंमोन। जेब्ला जेबो फिननाय मोनाखै अब्ला खौरां मोननाय बादिब्ला बियो अनलाइन मोनसे वाट्सएप नम्बर मोनो आरो मोनसे हुमखि मेसेज हरो। सोंनाय फिननायनि समाव बियो पुलिसनो फोरमायो दि बियो खामानि मावबाय थानाय जौनि गलानिफ्राय रां जाख्ल'दोंमोन। गलानि बिगोमाया बिखौ हिसाबनि सोमोन्दै फोरमायनो थिनदोंमोन। अरुणाचल पुलिसआ दा बिथांखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय आसाम पुलिसनि आखायाव गथायबाय। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि केम्पासनि सिङाव फुख्रियाव सिनाय मोनै गोथै सह' मोन्दों। शुक्रबाराव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव थानाय फुख्रिनिफ्राय सिनाय मोनै गोथै सह'खौ बोखांनो हादों, जायनि जाहोनाव फरायसा आरो जायगानि थागिबिफोरनि गेजेराव जिंगा सिदों। खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो गोथै सह'खौ दैनिफ्राय बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों आरो बे मानसिया फुख्रियाव माबोरै गोग्लैखो बेखौबो मिथिनो नाजागासिनो दं। दासिम जेबो फाउल प्लेखौ रोखा खालामनाय जायाखै, नाथाय गासैबो जाथावनाफोरखौ सानगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। थामथि खौराङाव दङ। गुवाहाटीनि उजान बाजाराव सिलाइ दिन्थिनानै सासे आइजोखौ लुथिदों। गुवाहाटीनि उजान बाजार ओनसोलाव सासे आइजोखौ सिलाइ दिन्थिनानै लुथिनायनि खौरां मोननाय जादों, जायनि जाहोनाव नसुंसेयाव गिखांनाय सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला सिनाय मोनै दायनिगिरिफोरा आइजोखौ होबथानानै सिलाइ लानानै हुमखि होनाय समावनो बे जाथाया जायो। बेनि सायाव दायनिगिरिफोरा बिनि बेसेनगोसा बेसादफोरखौ लानानै जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ थावनियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायदों। जायगानि खौरां आरो जानो हाथाव सीसीटीवी फुटेजखौ बाहायनानै सिखावफोरखौ सिनायनो आरो संदाननो नाजागासिनो दं। बे जाथाया नोगोरमायाव सुबुं रैखाथिनि सायाव गोदान जिंगा सिखांहोदों। पुलिसआ मिथिहोयो दि नायबिजिरनायनि उनाव गुवारै फोरमायगोन आरो दायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव राहा लानाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ। ईद फालिनायनि समाव बिसि फिसायखौ गाग्लोबदों। आसामनि धुबरी जिल्लायाव ईद फालिनायनि समाव सासे बिसि फिसायखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जादों। जायगानि सुबुंफोरा ड्राग्स माफियाजों लोब्बा थानायनि सन्देह खालामदों। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो थागिरिफोरनि गोख्रों फिनजाथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिसि फिसायखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबदों, जायनि जाहोनाव बिथांमोनहा जखम जादों। जाथायनि उनावनो पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। जायगानि थागिबिफोरा बे गाग्लोबनायनि दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों आरो ओनसोलाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि बांबोनाय गोहोमखौ लानानै दुखु फोरमायदों। पुलिसआ गासैबो लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायथिनो नाजागासिनो दं आरो गाग्लोबनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो नाजागासिनो दं। बाथि खौराङाव दङ। देहा फाहामगिरिखौ खेमसिजों बुथारनायनि दायाव केरेलानि सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा।
केरेलानि सासे बिजिरसालिया 3 बोसोर सिगां देहा फाहामसालियाव गाग्लोबनानै सासे डक्टरखौ खेमसिजों बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। दायनिगिरिया मोनसे हिंसायारि जाथायनि समाव डक्टरखौ देगारजों सुनानै होदों, जाय जाथाया हादोरसाखौ सोमोनांहोदों आरो देहा फाहामगिरिफोरनि रैखाथिनि सायाव गोख्रों जिंगा सिखांदों। बिजिरसालिया फोरमानफोरखौ नायबिजिरनानै आरो केसखौ खोनासंनायनि उनाव बिथांखौ दायनिगिरि महरै हमदों। डक्टरा डिउटियाव थानाय समावनो जिउ गोमादोंमोन, जायनि थाखाय बे जाथायखौ देहा फाहामगिरि माहारि आरो रायजो-राजाफोरा गुवारै सोंखारिदों। बे रायखौ भुगिनांनाय नखरनि थाखाय न्यायनि फारसे मोनसे गोनांथार आगान महरै नुनो मोननाय जादों। बे केसआ देहा फाहामसालिफोराव मोजां रैखाथिनि दाबिबो सोमजिहोदों, जाहाथे बेफोरबादि गाग्लोबनायनिफ्राय देहा फाहामगिरि, नार्स आरो गुबुन सावस्रि मावथिफोरखौ रैखाथि होनो हायो। 6थि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया 35 कौटि रांनि सम्पति फोसावो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि बिसि रिनिकी भुयानआ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गावनि नमिनेशन बिलाइजों लोगोसे होनाय एफिडेविटआव गासै 35.16 कौटि रांनि सम्पति फोसावो। जालुकबारीनिफ्राय बिजेपिनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनाय शर्माया 2.36 कौटि रांनि जंगम सम्पति दं होननानै फोरमायदों। बिथांनि बिसि फालांगिरि रिनिकी भुयान शर्मा बिथाङा 13.54 कौटि रां चल सम्पति आरो 19.25 कौटि दिदोम सम्पति फोसावो। एफिडेविटआव शर्मानि मुङाव 95 लाख रां आरो बिसिनि मुङाव 15.91 कौटि रां होनायखौबो नुनो मोननाय जादों होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ काजिरङायाव सन्देहगोनां मैहुर खालामग्राखौ हमदों, हाथियार जब्द। हाग्रा बिफाननि मावथिफोरा सनिबारखालि मोनसे अपारेशननि समाव काजिरङायाव सासे सन्देहगोनां मैहुर खालामग्राखौ हमनानै गंसे हाथियार बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे मानसिखौ माहारियारि हाग्रामानि मोनसे सेन्सिटिभ जायगायाव थांलाय फैलाय खालामनाय समाव हमनाय जादों, जायनि थाखाय मैहुर खालामनायनि सन्देह सोमजिदों। नागिरनायनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा बिनि आखाइनिफ्राय गंसे हाथियार बोखांनो हायो। दायनिगिरिखौ सोंनाय फिननायनि थाखाय आवथायाव लानाय जादों आरो बियो मोनसे गिदिर मैहुर खालामग्रा नेटवर्कनि बाहागो नंगौना नङा बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मोनसे गं गोनां गान्दानि न', काजिरङा मैहुर खालामग्राफोर आरो आयेन बेरेखा मैहुर खालामग्राफोरनि हेंथायै गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं। हाग्रा बिबानगिरिफोरा बुंदों दि पार्कआव हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय रैखाथि हाबाफारिफोरखौ गोख्रों खालामनाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।